थुक्राझार बेंटलनिफ्राय फैयोब्ला दालांजों थब्लेट थांनानैहाय दालां जोबनायनि एसे सिगाङावहाय नोंथांमोना गेट नुखागोन ओरै गिदिंबोनायनि। खुलुमबाय रायजोफोर, दायो आङो दंफैयो जाहैबाय जोंनि दि जाब्रां दालां ब्रिजनि आइपुवालि पिकनिक स्पटनाव। ससे आइपुवालि पिकनिक स्पटखौ देखायनो नाजानि। नैबेनो जाहैबाय बैग्रि बागाननि सोनाबजों थानाय सेल्फि जन। बेवहाय माने फुख्रि बायदि बानायबाय आरो नै लामाया बैजोंसो हाबबोनांगौमोन, ओमफ्राय आं ओरै बारस'बोबाय आरो। बेयाव नावबो लाबोनाय जागोन नामा? लाबोगोन। थब्ल' बिबार बायदि नुलांबाय मैखौहाय। गोदो जोंनि बर'फोरनि न'आ नै बेबायदि थुरिनि जिगाबनि न' जाजोबोमोन, ओरैबायदि मोजां। बे थुरिनि न'खौ एसे दासो साजायगासिनो दंबावो ने? जोबबावाखैनो दाबो। सेल्फि जन जाहैबाय। गोसोफ्रा माबायदि मोनो इदियाव फैलालाय? गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आरोखि ना। ओरैबायदि देग्लाय एसे आवगाय बोसोरनिफ्राय एसे देग्लायनि बोसोरनि जेनाखि डेक'रेसनखौ एसे आलदा नुदों आरोखि। आपडेट जासिनदों ने? आपडेट जासिनदों। ओमफ्राय खोनानो मोनदों माने दस्रा पिकनिक स्पटफ्राव आङो जास्ट लकेलिटि एरिया आरोखि ना, जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव जेनाखि थानाय पिकनिक स्पटफोराव बिदि बटनो माबा मैदेरनो बिदि एक्सप'नो बिदि लाबोदों होननानै खोनाथ'वाखै। ओमफ्राय नै दिनै आइपुवालि पिकनिक स्पटआव एसे मोजां खोनादों आरोखि, बेखौहाय लाबोदों होननाय खोनानानै। नायनोसै, जोंबो गाखोगोन। लाबोगोननो माने खोन्थादों आरोखि कमिटिनि मानसिफ्रा। कालारा रानाखैदां हादैबाय होनो। बरिया। एसे बैसिम देखायलांबावनि। माब्रै नोंथां गोसोफ्रा? गोसोफ्राथ' बिराद मोजां मोनदों आङो। ओरैबायदि आलादा नुदों, ओरैबायदि जायगाफ्राबो मजबुत, ओरैबायदि बानायदों आरोखि ना। वाव, बिउटिफुल। बयबो फैनानै लैहोर लैहोर फैदो, नायफैदो, इन्जय खालामनो हागोन। मोनायाव जिरायना थानो थिजागौलै, याव थान्दानो गरम बोथोराव। जोबजासे नोंथांमोननो देखायलांनोसै। मा लादों नानि? मा बियो? बैग्रि। मोनबाय नामा बैग्रियाबो? आदसा, दे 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 दे। बाब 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 बाब। ओरैहाय सोनाब जाहैबाय, ओमफ्राय बैयो आइपुवालि। ओरैहाय हाबग्रा गैया दै, ओरै लामा गैया दैलामजोंहाय। ओमफ्राय थुक्राझार बेंटलनिफ्राय फैयोब्ला दालांजों थब्लेट थांनानैहाय दालां जोबनायनि एसे सिगाङावहाय नोंथांमोना गेट नुखागोन ओरै गिदिंबोनायनि। नैबेजोंहाय नोंथांमोना हाबबोब्लानो बेनो आइपुवालि पिकनिक स्पटनि लामाया। बे मोनसेल'खा आरो। बेखौ नै लागायनाय जाथ'वाखै। बेयाव लिरनाय दं जाहैबाय आइ लाभ आइपुवालि पिकनिक स्पट। रायजोफोर दासो बानायगासिनो, खालार फुनानै फोरानबाय। ओमफ्राय हौरैहाय दखान आरो गासैबो साइडआवहाय। जों बारा गिदिङाखिसै, पिकनिक जागासिनो दं, मिउजिकबो दामगासिनो दं। कपिराइट जायो ना मा जायो मिथिला। गिदिरबाबो गोरलैबाबो गाखोजागोन दा इयो। जलंगा हेव हा हेव हा। बा खुन्थेंगोनलै, खुन्थेंगोन। बाब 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 बाब। मिउजिक दामगासिनोलै, बेयावहाय एसे डिस्टार्ब जादों। ओमफ्राय लामाखौ खोन्थाखाबाय दा नोंसिनोहाय। ओरैहाय बेंटल थुक्राझार एरियानिफ्राय नोंसोर ओरै लामा मोजांजों फैयोब्ला डाइरेक्ट दालां बारनांगौ। दालां बारनानैहाय लामाया बैजोंसो ओरै ओंखारबोगोन आरो, बे दालां जोबनायनि एसे सिगाङावहाय। बियो चिरां जिल्लानि सिङाव दै।